गुड मर्निं लोगोफोर जों दिनै कालचार बड'फा कालचार कमप्लेक्सआव फैदों आरो नोंथांमोना नायलांदो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो अब्ला लाइक खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ नाय कालचार बड'फा कालचार कमप्लेक्स आसलखौसो नुबाय आधा घन्टाखौ लाफादां हा फट' खेबजादों नै मालाय मा मुसुखामोनथाय मोदान जोबोलै गोसोमखासो जाय जाय नुफेराखै नायदो बे क'क्राझार एरियाना नायनो नाङालै दाना दस्रा डिस्ट्रिक्टना नायथों सोरबा नुयैफ्रा ओमफ्राय नैबे बड'फा उपेन्द्रनाथनि मुसुखा बेनो गाइस कालचार कमप्लेक्सनि सिङाव थानाया नोंखौसो नुयो दिनै लाजिनायाव गैयालै स्टप नो एन्ट्रि फर भेहिकल ओरै नाय बिराद मोजां साजायदों मेन स्टेसन बेयावसो दं राउन्ड बबेखौ बे मा मुसुखा जानांगौ बर' बिमा बेखौ आं बुंनो रोंला आइ कपिराइटसो फैजोबसिगोन सानसे बे मेन स्टेज पुलिस कन्ट्रल रुम बेयाव हाबसै माबाफोर एग्जिकिउसन दं नामा दा गाइस जों बेवहाय हाबनोसै गासिबो स्टाफ गोजा ओरै बेरायलांसै लादोलै दे मोनसे होननाय जादों दा गासिबो बिजाब गोजा गोजौआव बिदि साजायदों बारा माबा गैया खालि गोजाजोबसो खालि गोजाजोबसो बेयाव मा गोजानाव जेबो गैया लेखा गोजाजोब गासिबो थुन ओरै गिदिंला लांसै जेबो गैया लेखाफ्रा मा लानांगौ फै गिदिंलाना थांसै लेखा गोजाजोबखासो जेरावबो स' गाइस दसे जिरायथ'बाय नै औ नायहरदोब्रा आसलखौ दसे जिरायथ'बाय मेंनानै सिख्लाफोर फैगौ सिख्लाफ्रा जुमबो खालामजायासै आंजों लोगोफोरजों दा आर'नाइ गस्ला सोंहैनो नागिरदों
लागोरा बेखौ मा जायो बड'लेण्ड बुकार बुक अर बैसागुआवसो जायोलै बैसागुना प्रफेसारफोर जानायबा सों जायो बे प्रफेसारफ्रा समायो होमबा बाजे बिलाय 1500 गोजां गागोनलै बियो गुदुंथ' गुदुं ओमफ्राय बे गांसेयालाय गांसेखौ इखे दाम फाना ना बाजे बे मा इन्जिन ना खेबनोसै बिथिंलाय मा दं जोमग्रा स' गाइस जों दा ओंखारलांफिनसैसोलाय सिख्लाफ्रा मोजां मोजांथार खनसे राउन्ड नायबावदो जेबो गैया थेंक इउ इधर मैन सिटेस बिबार ओरै मा जालायखो कपिराइटल' फैदोंसै गाना मंगलियाट्रा एसे हाबलानानै देखायनोसै सिफायनांगौलै बियो र' एसे देखायनो फट' लादों जों दा बेरायफिनसै होननाय सानसेबो बरिया गोजौआव बरिया साजायदों स' गाइस मोजां मोनोबा नायलांबाय थादो फुल नाय भिडिअखौ दाबो जेबो जायाखै जाय जाय कमप्लिट स्किप खालामो बिसोर नायनो मोननाय नंला बहा फावथिलार फट' खेबलागासिनो ओरै फैदो फट' खेबनाया जाया मोदानोलै बेवहाय जाया खोनाबाय भिडिअ खालामनो बे मोदानजोबो भिडिअनियाव लांनांसिगोनलाय जाबाय लोगोफोर जों दा फटक थटक लाखांबाय आरो ओमफ्राय ओरै थांथ'नोसै बिथिं जाग्रा ना खिग्रा जाखो एसे नायलाबायदो जाय जाय नुवाखै नुफेराखै होननाय सानसे स' गाइस जों दा हासुनोसो नागिरदों हासुनो ओंखारथारबाय जाला बुन्दाफ्रा फायखाना मानि भिडिअ खालामनांगौलै खोथा गैया नै गाइसमोन आलासिफोर जिरायग्रा बियो फट' खेबजानो नागिरदों आदैमोनहा मा जिरायग्रा जाखो जेबो गैया लांदां सान्दुं गोसायाव मारै जिरायनांगौ सान्दुंआनो आयौ हाब नै बिबारफ्रा जारौ जारौथार थैबायलां जा मोजां मोजां होद मोनबा लांजोबनोसो दं दाख्लैनि मिटिंनि बायदि फ्रि हंगारबा हामगौमोनलै मोजां लांसै नामा खावनानै जों दा सुरुंगआव हाबनो नागिरदों स्टेडियामाव वाव दसे साइख्लुम गोजा बरिया बरिया स्टेडियाम दासो बानायगासिनो आयदा खालारसो नांगोन नामा नै आगैमोनहा फट' खेबसिलायगासिनो दं नै मारै जाखो स' गाइस जों दा जाग्रा जानो लाइनाव थादों आरो बिराद गोलावखा नै मानसि कन्डिसनफ्रानो नायजाला लाइनाव थालायलायनानै जानायबाथाय सैमा जानाय सैमा अमा थांसो मोनलायलाङोलां जालालै हाब सिख्लाफ्रा नै दहाय खेबनो रोङासै दासो खेबनो रोंबाय लागौ मोनजाथारसैबावला सिख्लाफ्रा मा मा रानगासिनो
ओरै लाइना बिराद गोलाव दंबावो दसे जिरायना जानोसै आंना बान्दारा मोननै ओमफ्राय मोननै लाबाय दे जालाय आदै देब्रा जा माला जोखो ए जालालै बे फाग्ला भिडिअ' 1 सेकेन्ड स' गाइस दा जाखांबाय आरो जाखांनानै दा सिङाव हाबफैफिनसै नायलांफिनदो लोगोफोर मालाय सिख्लाफ्रा फट' खेबजादों फट' खेबजादों मालाय नै फोर ओंखाम जानो नागिरदोंमोन जों ओमफ्राय नै जायगाफ्रानो लागाव ओंखाम जाग्राफ्रा नोरै एसे गोजौनिफ्राय भिउसखौ नायदो भिउखौ मोजांसैबोलै बेवहाय लाइन थानांगौआ सेसलै आयौ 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 जों लाइनावसो दं आदैमोन नायदो आयौ बिराद मानसि आरो नै जोंनि सिगाङावबो आयौ बुंनांला थैबायलां जाला ओंखाम खब'सेनि थाखायनो रोदावनांबाय हा सिख्लाफ्रा लाजिनाय गैया सिख्लाफ्रा आदैया हिनजावफोरनि लाइनाव हाबलांनानै मोनजायासै गाइस दासो ओंखाम मोनजादों बयलारसो अमासो नोंना जानोसै ओमफ्राय ओंखारलांसै नै मालाय जागासिनो जायगाया स' गाइस जों दा ओंखाम जाखांनानै एसे बेरायलाहैनोसै बे टेंक्स ओंखारनाय गाइस नैबे गोबोरखियाव बेरग्रा ना जिगाबाव बेरग्रा ना बहाबा बेरग्रा बेलाय मैखुना मानसिनाव बेरग्रासो एसे लाफानोसैलै बिसोर आंनि लोगोफोर बिसोर लोगो मोनदों होननायसो ओरै जाबावनांगौ ओमफ्राय ओरैथिं नै सिख्लाफोर जिरायदों बिनानावफोर गोजा ना आं दा फुरा राउन्डखौ देखायनोसै नोङो ओंखार आंहा ओरै राउन्ड खेबनो नागिरदों गाइस लास्टनि एसे मोजां खोन्थानोसै थांसै न'आवहाय मिथियो सिख्ला फट' खेबजागासिनो जों दा थांगासिनो ओंखारलांसै थांसै मा जोंसा थांसै आदै थांसै ना ओरै देखायलाय बोरमा दारिया ओरै देखाय थांसै लोगोफोर मोनाबाय जाबाय नैबे गैया नै दहाय आं देखायबायमोन ओमफ्राय आं खोन्थालांखाबाय थार्ड क्लास बयनिफ्रायबो गाज्रिसिन अट'सो बेजोंनो फैबाय जोङो स' लोगोफोर जों दा थांसै न'आवहाय ओमफ्राय नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो ओमफ्राय नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो अननानै प्लिज लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय